गोथार सानाव UBO इउनाइटेड बड अर्गेनाइजेशननि जानानै दिनैनि बे UBO नि जोनोम सानाव नुजाथिफैनो हानाय साफ्रोमबो सांग्रां जोंनि बोसोनगिरि समाज सिबियारि आरो लेखा गोरों सुबुं लोगोसे जोंनि साफ्रोमबो सोद्रोमा आरो नैबे परिमुख जौगा आफाद संघनि गासै बिबानगिरि आरो बे गामिनिनो मानगोनां सिबिजाथाव रायजो राजा बिथांमोननिसिम गिबियावनो आङो UBOनि जानानै माने इउनाइटेड बड अर्गेनाइजेशननि जानानै साफ्रोमनोबो जोंनि गोथार जोनोम साननि गाहाम हामलायनायखौ आङो बावहरग्रोबाय। बेजों लोगोसे आङो सुंद'यै फोरमायनो सानदों दिनैनि बे सानावनो बड'लेण्डनि सिङाव थानाय बाक्सा जिल्लानि कक्लाबारि केशब नोगोरनि दौल मन्दिरनि मावख' न'आव जोनोम मोनदोंमोन UBOआ आरो फैयै दिनैनि सानाव बोसोरसे जाबाय आरो बे बोसोरसे सानखौ जोङो खोब गाजा गोमजा नङाबाबो थुबै जोंनि मावथिफोर आरो गाहाम हामलायगिरिफोरखौ लानानै जों गोसोखांनायजों लोगोसे जोंनि जोनोम सानखौ जोङो दिनै फालिनो लादों आरो बे फालिनो लानायाव जोंनि जि फिरफिला बे फिरफिलाखौ गिबियाव बिरहोनो मोननानै आङो गावखौनो गोजोननाय मोनदों। लोगोसे जोंनि फिरफिलानि ओंथिखौ आङो सुंद'यै फोरमायनो लाबाय। गिबियावनो दङ जोंनि गोमो गाब। बे गोमो गाबखौ बड' ग्रुपआव थानाय गासै रायजो राजाफ्रा नङाबाबो जोंनि गोरों सुबुंफोरा मिथिगौ जे गोमो गाबा मंगलीय एबा मंगलै बड' फोलेरनि मोनसे मानसि गाबनि नेरसोन। जों गोमो गाबनि मानसि हिसाबै बेखौ जोङो बाहायदों, बे ओंथिखौ फोरमायदों बेजों। आरो बेनि उनाव दङ गोजा गाब। बे गोजा गाबा जाहैबाय बुहुमाव बयबो जांख्रिथायनि थैनि गाब एबा गोहो नेरसोन हिसाबै बाहायो। बे हिसाबैनो जोङो बेखौ जांख्रिथायनि गोहोनि नेरसोनखौ फोरमायनो थाखाय जोङो बेखौ लादों। जिहेतुके बर' जाथिया सोमावसारनायजों थांनानै थाबोदों आरो इयुनावबो सोमावसारनायजों थांनानै थालांनांगोन, बेखौ जोङो फोरमायदों। आरो बेनि उनाव गेजेराव दङ गुफुर गाब। बे गुफुर गाबखौबो बुहुमनि गासै मानसिफ्रानो मिथियो जे बेयो गोजोननि गाब। आरो बे गोजोननि गाबनि गेजेराव दङ आखाइ जाबनाय सिन। बे जाबाय गोजोन खौसेथिखौ बयबो खौसे खामानि मावलांनानै जों बयखौबो जयै थाहोनो थाखाय खौसेनि सिनखौ फोरमायनाय जादों। आरो बेनि उनाव दं गोथां गाब, सोमखोर गाब। बे सोमखोर गाबा जादों जोङो बर'फ्रा थागिबि हारि हिसाबै मिथिंगाजों थांनानै थानो मोजां मोननाय हिसाबै मिथिंगाखौ अरायबो गोसोआव लाखिनानै सिबिनायजों थांना थानायनि नेरसोनखौ फोरमायनाय जादों। बेखिनिखौ जोङो दिनैनि बे जोनोम सानाव गासिबनोबो फोरमायनायजों लोगोसे जोंनि जि बर' ग्रुपनि थाथि, बे थाथिखौ रैखा खालामनो थाखाय जोङो गासैखौबो ज' खालामनानै नैबेखौ जों बुङाखै, ज' खालामनानै जोंनि आफादावनो गासिबो फैनानै साफ्रोमबो फैनानै ज' गसंफैनानै बे आफादखौनो बयबो गावनि साननानै जोंनिबो आफाद होननानै बुंनो हायोब्ला मोजां, नाथाय बुंफैथारनांगौ होननायखौ जों बुङाखै। नाथाय गुबुन आफादाव थानानै हारिनि थाखाय समाजनि थाखाय खामानि मावलांनायफ्रा जों मोनफा मोनफा जोंनि जि इसुफोर थागोन गोरोबलायनाय, बे गोरोबलायनाय इसुखौ जोङो जयै मावलांनो हायो नामा? आरो जयै मावलांनो थाखाय जोङो बयबो गावबा गावनि आफादावनो थानानै मोनसे जोंनि गोरोबलायनाय थांखि थायोब्ला बे थांखिखौ जोङो मावफुंनो थाखाय जोङो बड' ग्रुपनि गासै जाथियारि आफाद एबा गुबुन संगठनफोरखौ जोङो खावलायलांबाय थागोन आरो ज' खालामनानै सावरायनायनि सुबिदा होबोगोन। आरो बिदिनो जोंनि जि जोबथा थांखि उद्देश्य दं, बेखौ जोङो जाफुंहोनो थाखाय नांथाबनाय खामानिखौ अरायबो मावलांगोन। आरो बेजों लोगोसे जों फोसावनो लुबैयो जातिखौ फोथांना लाखिनो नांगौ जायोबा फारफ्रोमबो बिथिं
हारिमुनिफ्राय हमनानै रांखान्थियारि बिथिंसिम बा सोदोमस्रिसिम दावगालांनायाव जोंनो जेरैबायदि जों खामानि मावनांगौ जायो बे खामानिफोरखौ जोङो मावनो थाखाय जोङो मोनसेनि उनाव मोनसे जोंहा हाबाफारि लानाय जागोन आरो बे हाबाफारिफ्राव जोङो नैबेखौ एसे खोनानायाव एबा साननायाव सहजै बुजिनायाव जों हारिमुआव जोंनि हारिमुखौ रैखाथि खालामनो थाखाय जोङो गुबुन गुबुन राहानि गेजेरजों जेरै मोसानायानो जा मुसुरनायानो जा अडिअ रेकर्डिं खालामनाय दानि दिनाव आरो सिनेमा दिहुननाय बायदि बायदि बेफोरखौ जोङो बोरैहाय गोरोबहोलायलांनानै खामानि मावनो हायो बड' ग्रुपनि गेजेराव जों बोरैहाय जोंनि हारिमुखौ जों खौसे खालामलांनो हायो जों बोरैहाय सिनायथि जालायनो हायो गोरोबनाय हारिफोरखौ जों बोरैहाय बा जोंनि हारिमुखौ जों बोरैहाय खौसेयाव लाबोनो हायो बेखौ जोङो सम दानगोन आरो ज' खालामनानै जोङो फोसावनो नाजागोन आरो बेनि उनावहाय जों खालामबावगोन जोंनि गेजेराव जोङो राव थुनलाइखौ जोङो सिगाङाव लानानै खामानि मावगोन बे राव थुनलाइयावबो बड' ग्रुपआव गोबां दालाय दासा दङ बे दालाय दासाफोरनि गोरोबलायनाय माखासे सोदोब थागोन बे सोदोबफोरखौबो जोङो मोनसे ज' खालामनानै जोङो जि इउबिअ डट लाइभ दिनै बेखेवगोन बेफोराव मोनसे जोङो फारिलाइ दोननानै जोङो गोरोबलायनाय जोंनि गेजेराव थानाय सोदोबफोरखौ जोङो डिक्सनारि महरै बेवहायनो फोसावनानै जोङो फेहेरनो नाजागोन आरो गोरोबहोलायनानै जोङो माबोरै खौसेयाव जोंनि रावखौ लाबोनो हायो मोनसेजों फोरमायनो हायो एबा जों गोरोबहोलायनो थाखाय मा खामानि मावनो हायो बेखौबो जोङो फोरमायनो थाखाय राव थुनलाइ बायदि खामानि मावनो लागोन आरो गोबां दङ सोदोमस्रि दङ रांखान्थि दङ रांखान्थिखौ जोङो बुंनो थाङोब्ला रांखान्थिनि बेलायाव जोङो कमार्सियेल खान्थिजोंबो खामानि मावनाय जागोन जोङो दानि दिनाव नेटनि जुग बे नेटजोंनो बायनाय फाननायबो खालामो बे दिहुनथाइ मुलुगाव जोङो आगान होनानै जों जाथि हिसाबै बड' ग्रुप हिसाबै माबोरै दिहुननो हायो आरो बै दिहुननायफोरखौ जों हाथायाव बाजाराव लांनानै जों माबोरै थांना थानो हायो बेखौ जों खामानिखौ मावनो लागोन बे मोनसे फिसा फिसा एग्जाम्पल आरो बेनिफ्राय राजखान्थियाव जोङो जोंनि इसुफोरा मोनसेयानोब्लाबो जोंनि थांखि उद्देश्य मावनो ओंखारनाया मोनसेब्लाबो जोङो दिनैसिम राजखान्थियाव गोरोबलायनाय गैया ओंखायनो जों राजखान्थिखौ बारा गुरुत्व होआबालासिनो मानोना जों बर' हारिया रावाव खौसे गैया धोरोमाव खौसे गैया ओंखायनो जोङो बैफोरनि थाखायबो गोख्रोङै खामानि मावाबाबो जों इसुफोरखौ लानानै धोरोम जि गायसनथाय गोदोनिफ्राय सोलिबोनाय गावनि जि दङ बै दंफोरखौ जोङो बोरैहाय मानिलायनानै सोलिलांनो हायो मोनसे लामाजों थाङाबालासिनो गुबुन लामाजोंबो जों मोनसे थि जायगायाव बोरै सौफैनो हायो बेखौ जोङो खामानिखौ मावनो नागिरदों आरो बेनि उनाव सोदोमस्रियाथ' सोदोमस्रि थाबाय जोंनि सिगांनि राव थुनलाइखौ लानानै जौगाबोनाय माखासे बिथिं खामानि मावलांनाय बैफोरनो जारिमिन हिसाबै थाबाय आरो बै समाव माबोरै दावगालांदोंमोन बैखौनो जों सोदोमस्रि हिसाबै हमनानै फैबाय थानाय समफोरावबो जोङो मोनसे गोग्गो सोदोमस्रि गायसनलांनानै बे बुहुमनि गेजेराव बोरैहाय जों गाबथानानै थांना थानो हायो बेखौबो जों खामानि मावगोन आरो बेबायदिनो गोबां दंबावो दिनै आं नैबे सानदुं गोसायाव बेखिनिखौ बुंनानै उनफ्राव जोङो बैयाव जौखोन्थायावहाय सावरायगोन आरो बे सावरायलांनायाव बयनिबो जोङो मतामत लालायनानै आवगायलांनो थाखाय जोङो जानजि खाफ्रागोन आरो बेखिनिखौ बुंनानै आङो साफ्रोमनिबो नैबे इउबिअनिसिम फोथायनाय मोजां हास्थायनाय हेफाजाब होनाय बेखौ खावलायनानै आंनि सुंद' बिबुंथिखौ बयनिसिमबो सिबिनाय खुलुमनाय बावहरनानै आङो बेखिनियाव फोजोबबाय गोजोन्थों।